खुलुमबाय दिनै जों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा गिबियावनो नोंथां खौरांगिरि मेल खाथिगिरि नोंथांमोनखौ जों साबायखर जासिबाय लोगोसे दिनैनि बे जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लाइमोन आरो हौवाफोरनि जिथु खन्थाइ आवरायनाय दुफांनि खन्थाइ जथुम बेयाव बाहागो लाफानाय बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनायजों आसामनि बयखौबो आं साबायखर जासिहरबाय। जोंहा दिनै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा भेरगाव ओनसोलनि उथिबोनाय लाइमोनफोरखौ खन्थाइ आवरायनायनि गेजेरजों खन्थाइ लिरनाय लिरगिरि बारायनाय आरो बिनिफ्राय सुंद' सल' लिरनाय सुंद' सल' फरायनाय बायदि हाबाफारि जों लादों। बेजों आरो जोंहा दिनै 2 अक्ट'बर महात्मा गान्धीनि जोनोम सान फालिनायखौ लाफानानै जों बेवहाय गाजा गोमजायै दिनै हाबाफारि खुंफुंबाय थादों। बेवहाय जों दिनै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा गिबियावनो थांनाय 2022 मायथाइनि 18 मेआव गिबि थुनलाइ मेल जों टंलानि मुरमेला गेजेर फरायसालियाव खुंफुंबाय। बेनि उनावहाय 31 जुलाइ बेवहाय जों 100 आइजो खन्थाइगिरि मेल लानानै 100 आइजो बिथांमोनखौ जों खन्थाइ आवरायनाय हाबाफारि खालामलांबाय। दिनै बेयो 3थि खन्थाइ मेल भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जों बेनि गेजेरजों जों बिदि लुबैदों जे भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा खन्थाइ लिरनाय सुंद' सल' लिरनाय रायथाइ लिरनाय बिथिङाव जेन लाइमोनफोरखौ जों आखाइ दिखांनाय बा लिरनो हानाय गोहोखौ जों बारायनो हायो लिरगिरि जों सोरजिनो हायो बेखौ नोजोर होनानैनो बे गोथार थांखिजोंनो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोदानै दाजानायनिफ्राय थाद'नाय गैयै खन्थाइ मेल सुंद' सल' मेल बायदिसिना लाबाय थादों आरो बे जों लाबाय थागोन। जों बेनिफ्रायनो जों आसा खालामदों जों बर'निफ्रायबो लिरगिरि सोरजिगिरि खन्थाइगिरि रायथाइगिरि जों दिहुननो हागोन। बेखौ जों मिजिंथिनानै बे हाबाफारिखौ मावबाय थादों। जोंनि बर' थुनलाइ आफादनि फोथाराव गोबां बान्थाफोर दङ। बे बान्थाफोरा जों माब्लाबा लिरगिरि नागिरना मोनैनि सासे मानसिखौनो खनले बान्था होनो थाखाय गोनां जायो। बेनि मादाव जोंहा लिरगिरि सोरजिनो हायाखै लिरगिरिनि बिबांखौ बांहोनो हायाखै बेखायनो गोबां बान्था होनायाव असुबिदा जायो। बेखायनो जों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा लिरगिरिनि बिबांखौ बांहोनो थाखाय सोरजिनो थाखाय बे हाबाफारिखौ जों मावबाय थानाय जादों। जों आसा खालामदों बेखायनो जों बे हाबाफारिखौ थाद'नाय गैयै जासे मावबाय थागोन आरो दिनैबो मावदों। जों लाइमोनफोरनिफ्राय गोबां मदद मोनदों हेफाजाब मोनदों। बिथांमोना गिबियाव आं खन्थाइ लिरनो हागोन ना होननानै गोनो गोथो खालामो। बेनि उनावहा जेब्लानोखि बाहागो लाफायो आरो जों जेब्लानोखि हांख्रायो बेनि उनावहा बिथांमोना जोबोद गोजोननाय मोननानै आरो जोंखौ खबर लायो सारमोना आरो माब्ला बे हाबाफारिखौ लाबावगोन बिदि सोंनाय आरो मददखौ जों मोननो हादों। बेनिफ्रायनो जों आसा खालामनो हायो जोंनि लिरगिरि खन्थाइगिरि आरो बर' रावखौ फरायगिरिनि बिबाङा बांगोन। दिनै बेसेबांसो बाहागो लादों? दिनै जों 75 खन्थाइ आवरायगिरिनि मुंखौ जों मोननो हादों। बेनि मादाव सासे सानै फैयाखै बेनिफ्राय गोबाङानो फैदों आरो दिनै जों फुंनि 9 रिंगानिफ्राय दिनै दा बे 12 बारबाय दा बेसिम जोंहा थाद'नाय गैयै खन्थाइ फरायनाय हाबाफारिया जागासिनो दङ।